बाक्सानि भारत भुटान सीमानि नांलाम गेटआवबो 27 BN SSB थान्दैफोरा फरायसाफोरखौ लाफानानै मुलुगनां योगा सान फालिदों। दिनै मुलुगनां योगा सान भारत हादरनि दाब दाब जायगायावनो जेरावबो मुलुगनां योगा सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। नैजिस्नि BN SSB लोखि बाजार केम्पनि कम्पानिनि सामलायगिरि आखान्थि कमान्डेन्ट H विनोद सिंहनि दैदेननायाव 127 नं राजालामानि भुटान हादराव हाबलांग्रा नांलाम गेटआव दावधारा MB फरायसालिनि फरायसाफोरखौ लाफानानै मुलुगनां योगा सान फालिदों। बे योगा खालामनाय समाव 27 BN SSBनि थान्दैफोरा मैखोमै बाहागो लादों। लोगोसे दावधारा MB फरायसालिनि थाखो 8 फरायनाय फरायसाफोराबो बाहागो लादों। इंटरनेशनल योगा डे है, इसका अवसर पर हम लोग कर है 27 बटालियन हावली का हम लोग नंगाराम ये भूटान चेक पोस्ट है, इसमें किया और स्कूल का बच्चा लोग आया और कोई सिविल का आया, पत्रकार आया। आप लोग को बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद। उपस्थित कितना गिनती किया कि नहीं? मिनिमम ये 36 है, मिनिमम 36 है। बहुत बहुत धन्यवाद आज के लिए। गिबियावनो जों दावधारा एमइ स्कुलनिफ्राय बेयाव SSBनि बानजायनायाव जिहेतु योगा प्रग्राम बेयाव जों फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बेयाव फैनानै बिसोरबो मोजाङैनो बाहागो लादों। आं बेखिनिखौ बुंनानै बेसेबांसो फरायसाफ्रा बाहागो लादों? बेयाव 24 फरायसा 8 थाखोनि फरायसाफ्रा फैदों। मोनफ्रोमबो समाव नोंथांमोना बेफोरबायदि हेफाजाब होगोन? औ, बिदिनो बिसोरनि जेब्ला बेफोरबायदि जोंनियालागै खौरां थाङो जों बिदिनो हेफाजाब होबाय थायो बिसोर।